नोंथांखौ आंनि I.B.Gospel मिनिस्ट्रियाव बरायनानै लाबाय। लोगोसे I.B.Gospel मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। बेबायदिनो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। जोंखौ इसोरा बेबायदिनो मोजाङै दैदेनबाय थागोन आरो जों इसोरखौ बाख्नायबाय थानो हागोन होननानै आङो मिजिंथियो। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बेवहाय जोङो बाइबेलनि मोनसे टपिकनि सायाव जों सावरायगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायनो थाखाय आं खावलायबाय, जाहाथे बे टपिकनि सायाव नोंथांमोना बुजिनो मोनो। जिसुआ गाव बुंनानै लादों, आंनो मेन्दाफोरनि दरा होननानै बियो बुंदों। दा बियो मा ओंथियाव बुंनाय जादों जों बेखौ एसे बिजिरनि। जे जोङो बाइबेल सिरि खनसे फरायग्रोनि। जहननि गोथार बाइबेलाव जहननि लिरनाय 10 बालाबनि 7 सिरिखौ जोङो फरायगोन। नंथारगौ नंथारगौ आं नोंसोरखौ होनो, आंनो मेन्दाफोरनि दरा। बेवहाय बेबायदि बुंदों, आं नोंसोरखौ होनो, नंथारगौ नंथारगौ आंनो मेन्दाफोरनि दरा होननानै जिसु ख्रिस्ट'आ गावनि खुगाजों बुंदों। दा जोङो बेखौ एसे बिजिरनानै नायनि, जे गंसे न'आव हाबनोब्ला जोंनो दर नांगौ। दर नङाब्ला जोङो बे न' सिङाव हाबलाय ओंखारलाय जों खालामनो हाया। जों हयथ' खिरखिफोरजों हाबलाय ओंखारलाय खालामनो हागौ, नाथाय बियो खिरखिजों हाबोब्ला मिनिथावना जागोन। आरो जे न'नि मानसिया माब्लाबाबो खिरखिजों हाबा, हयथ' खिरखिजों हाबनाय मानसिया बे सिखावसो जानो हागौ, बा सिखावसो बा दुष्ट मानसि बेबायदि जानो हागौ। बेबायदिनो जोंनो न' गंसेयाव हाबनो थाखाय जोङो हाबनो दर नांगौ, ओंखारनोबो दर नांगौ। आरो जोङो न' गंसे बानायोब्ला बे न'खौ जोङो दरजा लाखिखायो, जाहाथे जोङो हाबनो आरो ओंखारनो हायो। दा बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोङो बिजिरनानै नायबा जों बेबायदिखौ मोननो हायो जे जोङो मानसि हारिया बे बुहुमाव दङ। जोङो न'फोर लुनानै दङ। बेबायदिनो जोङो बे बुहुमाव गाव गावबागाव जे थाग्रा खुलि, बेबायदिनो न' गोबां रोखोम बायदि बायदि रोखोमनि न'फोर लुनानै दङ। नाथाय नोंथाङा आङो बे बुहुमाव न' लुनानै दङब्लाबो जोङो बे बुहुमाव जोरथाय नङा। जोङो बे बुहुमाव थांनानै थाबाय थानो हाया। जोङो मोजां न' लुब्लाबो, जोङो गाज्रि न' लुब्लाबो, जोङो बे बुहुमनि न'खौ जोङो एरायनानै जोङो थैनानै थांथारनांगोन। बेखौ जोङो नायोब्ला नुनो हायो, बे बुहुमा जोंनि थाखाय रियेल जायगा नङा। खायसे खायसे खन्थाइगिरिफ्रा बेबायदि बुंदों जे जोङो आलासि महरैसो बे बुहुमाव फैदों, आरो खायसेया बुंदों जे जोङो फाव दिन्थिनो थाखाय बे बुहुमाव फैदों होननानै खायसे खायसेया बुङो। जोङो फाव दिन्थिनाया जोंनि पार्टसा जोबब्लानो जोङो थांफिननांगोन होननानै खायसे खायसे खन्थाइगिरिफ्रा बुंदों। दा बेबायदिनो थारैनो जोङो साननानै नायोब्ला बे बुहुमा जोंनि थाखाय नङा। जों साफ्रोमबो बे बुहुमाव थैथारनांगोन। नोंथाङा जोनोम जादोंब्ला नोंथाङा थैथारनांगोन। नोंथाङा बे बुहुमाव जोनोम जाफैदोंब्ला नोंथाङा थैथारनांगोन। आरो नोंथाङा हारसिङै जोनोम जाफैदों, हारसिङैनो नोंथाङा थांफिननांगोन। बे संसारनिफ्राय नोंथाङा मुङा मुंसेबो लांफानो हाया, जिख्लाबसेबो नोंथाङा लांफानो हाया, थाखा फैसा गरसेबो नोंथाङा लांनो हाया, सना रुफा नोंथाङा लांनो हाया, गारि गुरि नोंथाङा लांनो हाया। जेब्ला नोंथाङा थैयो, अब्ला नोंथांनि बडियाबो हाजों गोरोबनानै थालांगोन, आरो नोंथांनि सोल एन्ड स्पिरिटआ गुबुन जायगायाव थांगोन, जाय जायगाया आसलि न'। जाय जायगाया आसलि न', बे आसलि न'खौनो जोङो सरासनस्रायै बुंबाय थानाय सोरगो होननानै बुंदों। दा बे आसलि न'नि दरजाया जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ होननानै गाव बुंनानै लादों। दा बेयो आंनि गोसो इसिंनिफ्राय बा आंनि निजा बिबुंथिजों बेयो बुंनाय नङा। बे बाइबेलनिफ्राय मोननाय राव, आरो बेखौ जिसु ख्रिस्ट'आ गावनि खुगाजोंनो बुंनाय राव। दा नोंथाङा बे आसलि न'आव हाबनोब्ला गंसेल' दरजा दङ, जायनि गेजेरजोंसो नोङो हाबनो हायो आरो नोंथाङा ओंखारनोबो हायो। जे बेयो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'। बेनिखायनो बुंदों जाहैबाय, आंनो मेन्दाफोरनि दरा। मेन्दाफोरा जाहैबाय जों मानसि माहारिखौ बेहाय रिजायनानै बुंदों। मानसि माहारिखौनो बुंदों जे जों मेन्दाफोरा हाबनो थाखाय जे जिसु ख्रिस्ट'नि बे दरजाजों, जिसु ख्रिस्ट'नि दरजाजों जोङो हाबथारनांगोन। अब्ला जोंनि आसलि न'आव जोङो मोनहैगोन। जेब्ला जोंनि देहाया एक्सपायार जायो बे बुहुमाव, जेब्ला जोंनि देहाया बे बुहुमाव एक्सपायार जायो, अब्ला जोंनि सोल एन्ड स्पिरिटआ जिसु ख्रिस्ट'नि दरजानि गेजेरजों
जोंनि आसलि न'आव हाबहैनो हायो। बेनिखायनो बियो बुंदों जाहैबाय, आंनो मेन्दाफोरनि दरा। नोंथाङा नोंथांनि जिबनाव, नोंथांनि लाइफआव जुदि बे बुहुमाव थानाय समाव नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ गावनि गुबै न'नि दरजा होननानै फोथायनो हाबायब्ला, नोंथाङा थारैनो जे नोंथांनि गुबै न'नि दरजानि गेजेरजों नोंथाङा हाबलांनो हागोन। नाथाय नोंथाङा जुदि जिसु ख्रिस्ट'खौ नोंथांनि गुबै न'नि, आंनि गुबै न'नि दरजा हिसाबै नोंथाङा फोथायनो हायाखैब्ला, नोंथाङा बे न'आव नोंथाङा हाबलांनो हानाय नङा आरो नोंथांनि गुबै न'खौ नोंथाङा मोनफिननाय नङा। नाथाय नोंथाङा फोथायनो हायाब्ला जे आं बुंनाय रावा जे आंनि गोसोनिफ्राय बुंनाय राव नङा, बियो गोथार बाइबेलनिफ्राय बुंनाय राव। बे गोथार बाइबेलनिफ्राय बुंनाय रावा ओरैनो सल'बाथा बायदि जानानै थालांगोन। दा फोथायनाया नोंथांनि सायाव, जे बुंनांगौखिनिखौ बाइबेलनिफ्राय लानानै आङो दिनै बे चेनेलनि गेजेरजों नोंथांनो फोरमायबाय। आंनि चेनेलनिफ्राय जोबनायाव I.B.Gospel मिनिस्ट्रि बे चेनेलनिफ्राय आरोबाव नोंथांनिसिम रोजा रोजा प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै हामलायनायखौ जासिहरफिननानै दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'बाय। खुलुमबाय। आमेन।